हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों जों दोंसे मेथाइखौ माबोरै सोलोङोब्ला एबा जों माबोरै प्रेक्टिस खालामोब्ला जों पारफेक्ट दामनो हायो जेरै जों प्रग्रामफ्राव दामोब्ला जों मिस्टेक जायोब्ला खोनासंग्राफ्रा खोनासंनो मोजां खोनाया बेनिखायनो जों जेब्लायबो मिउजिकखौ सोलोङोब्ला पारफेक्ट सोलोंनांगौ पारफेक्ट दामनो सोलोंनांगौ जों बेनिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों जों माबोरै प्रेक्टिस खालामोब्ला जों पारफेक्ट दामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आं दानो दिन्थिगोन खिथेर फिल्मनि मेथाइखौ रंजा अ बयबो मोसा बे मेथाइखौ सासे फंबाया कमेन्टआव बुंहरदोंमोन दामनो थाखाय बेनिखायनो आं बे मेथाइनि मिउजिकखौ दामनानै नोंथांनो दिन्थिनो सानदों प्रेक्टिस खालामनानै दिन्थिनो सानदों बोरै खालामनांगौ बेखौ जेरै नोंथांमोना सोरबाफोर रोङिफ्रा सोलोंनानै लानो हानायफोरबायदि जुदि नोंथांमोना बे आंनि बे प्रेक्टिस खालामनायखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा खोनासंनो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर आंनि बे चेनेलाव गोदानब्ला बिसोरो साबस्क्राइब खालामगोन आंनि बे खावलायनाय बे ससे जालायबाय बिदिनो ससे जायोब्ला जुदि ससेयानो नोंथांना जायाखैब्ला बेखौ नोंथाङा रिपिट खालामदो जेब्लासिम नोंथांनि बे ससे मिउजिकआनो जायाखै बेखौ नोङो अब्लासिम रिपिट खालामनानै नोंथाङा पारफेक्ट खालाम नों खनसेयावनो सुरनिफ्राय लास्टसिम दामलांगोन आं खनसेयावनो सोलोंलांगोन बेखौ नोंथाङा माबा दा सान ससे जाबाय सोलोंदोलाय नोङो ससे मबाइलाव खोनासंनानै ससे दामदोलाय बे जाबाय जानायनि पारफेक्ट ससे जानायनि उनावसो नोंथाङा आरो आवगायबावदोलाय ससे बिदिनो ससे बेबो जाबायब्ला आरो आवगायबावदोलाय बिदिनो ससे बिदिनो आरो आवगायबावदोलाय बिदिनो ससे नों पारफेक्ट खालामलांनांगोन नोंथाङा खनसेनो बिदिनो दामलांनानै पारफेक्ट खालामो बेखौ दासान बे जानो हाया बिदि पारफेक्ट खनसेनो दामलांनो सानोब्ला गेजेर ससेयावनो मा दंमोन मा गैयामोन मिउजिकआव थालांगोन मिस्टेक जालांगोन खोनासंनो मोजां मोना जागोन जोङो बेनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो मिउजिक दामनो सोलोङोब्ला बेखौ मबाइलाव खोनासंनानै ससे खोनासंदोलाय बेखौ दामदोलाय बे पारफेक्ट जायोब्ला आरो ससे खोनासंदो बेखौ दामदोलाय ससे बिदिनो ससे बिदिनो पारफेक्ट खालामलांनानैसो नोंथाङा बेखौ फुरा कमप्लिट खालामनांगौ खनसेयावनो कमप्लिट खालामनो बेखौ माबा जाया बेनिखायनो नोंथांमोननियाव खावलायो नोंथांमोना जेब्लायबो सोलोङोब्ला बिदिनो ससे पारफेक्ट बेखौ खालामलांनांगोन आङो बे दानो सोलोंगोन आं बे खिथेर फिल्मनि मेथाइ रंजा अ बयबो मोसा बे ससेया जालायबाय बिसिमा आरो जाबावलायबाय आं नोंथांनो बेखौ ससेखौ आं रोंजोबखायो बे रोंजोबनायखौ आं दिन्थिनो सानदों ससेल' रोंगौ आं दसे दहायसो फुङाव खोनासंहरदोंमोन बे ससे रोंनायखौनो आं दिन्थिनो सानदों नोंथांनो पारफेक्ट बेखौ नोंथां नायनो बे जालायबाय बिनि उनावहाय बिसिमा जालायबाय आरो बिनि उनाव बे जाबाय बे जानायनि उनावहाय मेथाइ सफैसिगोन बिसिम मेथाइखौ आङो दहाय फुङाव खोनासंहरदोंमोन आं बिसिमखौ रोङो दानो बिसिम रोंनायखौनो नोंथांमोननो रिदमजों लोगोसे दामनानै खोनासंनो सानदों नोंथांमोना बोरै सोलोंब्ला पारफेक्ट दामनो हायो बेखौहाय नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ आं आसा खालामो नोंथांमोना रोंबाय बेनिखायनो आं दायो रिदमजों लोगोसे दामनो दिन्थियो नोंथांनो
आं बिसिमल' खोनासंदावदोंमोन उनावहाय आं बेखौ फुरा दामनो नोंथांमोन दिन्थिगोन कमप्लिट खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोना दायो सम गैयैनि जाहोनाव आं बिसिमाव दोनथ'नाय जाबाय अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बोरै दामोब्ला नोंथांमोना पारफेक्ट दामनो हायो बिदिनो ससे जों खोनासंनानै दामनानै जों बेखौ दामलांनांगौ कमप्लिट खनसेनो नोंथांमोना माब्लाबा दानाजा नोंथांमोनजों खावलायबाय अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामो दिनैनि भिडिअआ एसेनोसै